हेलौ लोगोफोर जों दिनै थास' बिथ्रि खानो फैदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबेजों लामाया नैबेजों नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होदो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोंनि थास' बिथ्रि खानायखौ नैबेयाव खनासे मोनदों र' बाहाय मना लाग्राया आङो नै मना लाग्राया आंसो नै दा बेदरबो जावना बेदर इनि बेदरखौबो जाबाय इसोरो नै बै कम्पानिनि खाथिनिया जाबाय बेदरखौ जावै नै बिसोरनि कम्पानिनि बर'फोरानो जालाबायसैलै बिसोरनि मानसिफोरा जाया जोंनिया बर'फोरा लासिं सिं जावै जायो मालायनि बारि नै जावनायफोरा लाजिलायलांलै बुंनोबो रोङा ना मालायफोरा पेक गुखिबाय थायोना इखौनो होनदो माइरा मोनबायानोथ' नोङो बाय दे सोदो मनायाव बुरलायबाय नियाव ना बेयाव खाखांनानै जोङो बेलेग मोनसे दाबसे जायगायाव खानो थांबावदो दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो कम्पानियानो कम्पानि गोजालै नै आइसप्लान्ट कम्पानि पुरा जोङो हाबलायबाय मालायनि बारिखि नालेंखरानो नालेंखर बिसोरनि गामियाव थास'नि बागानखौ दासो मोनफैदों र' बाहायमान बेयाव मोनगोन खोमा बाहायमान बुंनोबो रोङालै मा बुंनो आरो दिंलं ना थास'आ दिंलं होनदो दाउखायालाय सिख्लादों नामाब्रा दाउबोफोरालाय सिख्लाबासो होसलै ओरैनो खिनो गिजा खर' खियो ना mira moनसे mira Madu zakan dini, nagaran dah, nagaran alu bilahi. Malah bazar, saya belum tahu ini, bukan saya yang benda. How? Mana di mana? Dapat di mana kamu? Asurit batra. May naganan tangan tira. Hey, gumari regalay na daw. Lakan na ito. Sabay jud sa sugat ba? Mo lang siya. Ito mo lang eh. Ito sa gini siya yo. Hay. Yo na ko na. लोगोफोर थास'खौथ' खाखांबाय लोगोफोर नै बाय माखासे मोनबाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलखौ प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे लोगोफोरनोबो शेयार खालामना होदो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो बिदिनो मोजां ब्लग लाबोनो सेस्था खालामगोन फार्स्ट टाइम नालाय लाजि एसे मा बुंनो आरो इनो दे होमबा लोगोफोर बाय बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय